Wow, so borian नुखादों नै ओरैजाय हाजो सान्दुङा हाबसिगोन ओमफ्राय नै दैयाव जोमैनि एकदम बरिया नुदों गोजौनाय दैयावनो मेथेखाया Hello guys, welcome back to my YouTube channel M.B Gaorema vlog लोगोफोर लोगोफोर जों दिनैबो थाङाखै आरोना जों गगामुगावनो दङ गगामुग बै अबितालानि न'आवनो दं आरोना जों दिनैबो ओमफ्राय जेरावबो बेरायनोबो थाङाखै जोङो न'आवनो दंबाय दं आरोना ओरैजाय माने एसे नायनो गोनां एसे मोजां जायगायानो एसे बन्द हाबनो होयो इदि जाजोबनानै दं आरोना वाटारफलबो दङमोननो ओरैजाय ओमफ्राय मानसि थैदों ना मा होनो इनि थाखायनो दा थांनो होआखै इदिबो होनदों आरो ओंखायनो थांदियासै जोङो ओरैनो दंबाय दं आरो दिनै सानसे ओंखायनो दा जोङो माबा जानो नागिरदों जोङो स' मा बुस्थु लांनो फैदों माने जों बारियाव फैदों स' नोंथांमोना देखायना होनि आङो स' नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला लोगोफोर जि मैगं गायदों मालाय जानो माबाया गुवारथार फोथारा नैयो माबा फोदों बेसर फोदों मा बेसर ओइ नै मा बुरदोंलै इसोरो सासे माबा एरखुगासिनो दिनै बा हले बुखुबानो गुवा बियो बिदिसो बुरो नामा नों मोनबायबो नामा नै मोनबायानो बारा गिदिर गिदिर जायाखैना सासे जावखुनो रोङाखै नै एरखुगासिनो फिसा फिसासो गिदिर गिदिर नङा देरनो टाइम जाथ'वाखैना देरनो रोङाखै फिसा फिसासो नै जायो बेनो थै जोंनो रुनानै जानोसै बेखौ आयौ जबायसो ओइ खैथा थांबाय खोमा ना इनिसो थायो फिसा जाखागोन जासिगोन खोमालै ना थोनाय नङा सोरबा फैबावगोनदां जोंहा रावनोबो जालायलायजादों ओइ नों गुरनो लुगैदा गुरनो लुगैदा जाबे मासे फिसायलाय देराखैनो ini saja iya goda nोंसोर सानैखौ थ'थ' होनदे आं खर' नै जों थिगसे रुना जानोसै बेखौ नै दिनै ओरै चिकेन बायदि ओरै अरनानै ओरै बोलायगोन खाजि दावा सौखेना होनानै सासे खे होनलायनानै दोननांगोन आलासि जानो फैनायाव बिदि जादों होनलायनायनि जानोसै गोथाव रुना इनिनो ससे दं खोमादां आयै नै थांबायसो नै दा इ थाइसे मोनसे गिदिरथार गिदिर नायो आइलै रानसो सायनोसै ओरैनालाय नै जि साफा नुदो नै गुंग्रा मेनलाला जाबाय मा नाम नोंना होनलाय देलाय लाजिबायसो इखि थाङा ओरै फै मैगं गाबाय ओरै फै एरखानोसै इखो नै होबावबाय दानाबा सुनो रोंबावो नै मालाय आनैनिखौ इयाव हो इयाव नैयाव हो बैखौ लायथां हट आनै होदो दे हट आनै आरो लायबावदो सो मावथि इसिखाया इयाव दोनदो नों जानो देलाय लुबैबाय देलाय आं नोंनिखौ लुगैयाखैलै
दै थाङाखै जानो इखो जों जिरायदो हाजोखौसो साफाथार नुदों Di siapa kalau enggak ini ya, kau sih udah pakai. Jadi kejungkan pakai ini. Tambahin madu. Nói cho nó ba sao không bay thụ, sao mày thụ? Cái này cái cái yang lu jangan enggak. Cái đi thằng mà thế nào? Nên có thằng cũng làm sao vậy? Thằng lên chỉ lẽ vật này. Cái thằng này ra ngay nhà chỉ cứ được ạ. Hai phục đi đâu rồi hả? Hai nước du cái gì vậy? Gì phải rồi á? Ada. Cái này thì còn strand phải cái đâu mà? Chắc cái gì khác? Ayo, Satya. Isolen lại. Amang. Nih, harus kena idea nih. Ya, ini kayak Luna nih sana sebar Poriana ini. Ini hamna Peter deh. Jirai ya jirai. Jo. Gimana nih? Dunga ya sekarang karena ini. Halil masih. Wow, kemudian kerja orang kerja gue. Habis apa udah kalau gitu ya? Ya iya. Kalau ringda ganda ince. Iya benar. Ini karena babi sih mana kau? Haru naja deh, Halil kita melihat. Isbang sandung kesap berapa biji jalan, tapi biasanya nak lah. Malai mah biasa kesangnya awake, di biasa saya. Okan naik pesan siapa hari? Jangan ada sandung naik cing aja. Chef karda nih biar. Saraya kesenang ini, bapak asli ya. Saya usung nasi agar bayi mengsi habis saya chef karda. Nih tadi mama kau udah kau ije ekspor kan sampai lang. Kesti, sungkring enggak? Beri berbaiji. Sejana ini vlog korom tar. Nih, ayo, golang bayi lu kadang gini. Jina nuwa karana. Ayo masih kudu. Nih, cakalan hingga purian kadang. Jadian apa ya? Jadi kop tenai pada meja jangan rusak nih. Itu juga. Saya dengar pada meja kan? Meja ada selang. Anak kan, kudu senai pada. Mana yang buat? Harun baju sih sudah. Harun nama kena. Hasun kan apa nih? Nak Harun cuma. Vậy đi lúc lần chẳng ra ta sống với lịch thầy nào vậy thế à chẳng nghe gì dulu thầy tahu jangan widing basir baku kamu ngidong bana isana apa isana sana lu harus apa kau nanya lang apa ora ba idea siapa yang mau jadi gini sekarang gini ya nah ini kisah boleh ya nggak tapi nanti film ganti ya cerita itu biar orang ngabza kasih mana biar dong
बुरिफोरा खदैयाव साहा लोंलायबावसो iya फख्रि जिङाव दै जिङाव जिरायलायनानै जाबावसै हारा गोजाम बेखौ थांनाय जायाखै हा जाया देन्थाखौ जानांगौमोन एसे देरबावनायनि होनामानो जाखांजोब्बानो पुरा स्लिम रोदा रोदाल'सै साहाखौबो लोंजोब्बाय दिनैनि दिनाव बेयावनो टाइम पास खालामबाय न'आव थायै थायै सानसे उन्दुनानै बादुलिफ्रा wow sapurnya kadang nih orisai hasil ini sandunga hasil ini diau jemaini campurian udah nih kesunai diau nih mete kayak poriak kamane menewi kelang dan nale sanam nih campurian